जिथु 2025आव जानो गोनां जिथु बिटिसि बे इलेकसनाव जों देरहाखानाया एकदम खाथां बादि जाबाय। मानो होननानै बुङोब्ला रायजोफ्रा ज' ज'यैनो दं आरो रायजो राजाफोरनि आसिरबाद आरो जोंनि बे बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि अननाय आरो मोजां मोननायाव जोङो नेक्स्ट जोङो आरो देरहाबावगोना खाथां जानानै दं। दा जोङो गथै राजनिथिक परिबेसनि गेजेराव बा गुबुन गुबुन राजनिथिक दोलोनि गेजेराव बयनिख्रुइबो टप, जोङो बयनिख्रुइबो साबसिन माबायाव गोजौसिनाव दं। जोङो दा बयनिबो साबसिन माने अबस्थायाव जोङो दङ। दा ओंखायनो 2025आव जिथु जानो गोनां जिथु इलेकसन, बे इलेकसनाव बिपिएफ दोलोआनो सरखार दागोना खाथां। जेरैखि जायाबाबो जोंनि बिपिएफआनो सरखारखौ दागोन आरो 2025निफ्राय हाग्रामा महिलारि सारानो बिटिसिनि गोदान चिफनि दायथ' लानानै बे बिटिसि ओनसोलनि खौसेथि, रैखाथि आरो बयनिबो गेजेराव गोरोबलायनाय, अनलायनाय आरो जौगाखांनायनि हाबाफारिया जागायसिनफिनसिगोन होननानै जोङो दिनै दाथियै बुंनो हायो। माने रायजो राजाफ्रा ओरैबायदि जे जोंनो ओरैबायदि रायलायनायाव ओरैबायदि मोनसे खोथा फैदों जे 2025आव माने इलेकसन टाइमाल' फैथोंसै, इलेकसन टाइमा फैनाय लोगो लोगोनो जों बयबो बिपिएफनो आसिरबाद होगोन आरो बिपिएफनो भट होगोन। रायजो राजाफ्रा समखौल' नेनानै दं आरो फारफ्रोमथिंजायबो जोंनि बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा जानजि खाफ्रानानै दं आरो रायजो राजाफ्राबो जोंखौ अननो थाखाय माने साखाफारि जाखानानै दं। बे हिसाबै बिपिएफआ जे माने हाग्रामा महिलारि सारा जे गोदानै सरखार दाफिनगोन बे खाथां।